topiran. Bangrai raga bunaङाब्रा आंना उन्दै गथ'फोरनि गस्ला जि जोम दानाय दङ आंलाय दालाय बहानि लाबोनांगौ जाखोब्रा बेफोर आंनि प्रब्लेम नङा ना नोंनि दखानाव नोंनाव गथ' गथायनि जि थायाबा मा गेदेरफोरनिल' जेव बेलाय आंनो आंनि फिसालानि थाखाय गस्ला नांगौ बिदि नङाब्रा मा गावल' रागालाय बाबावो बिदिसो होनबाना नों सन्थला कास्टमारखौनो रायलायबाय नोङो कास्टमारखौ रायनो मोनाथ' आरो नाथाय आंनाव दखानाव उन्दै गथ'फोरनि गस्ला पेनानो गैथ'आबा जोबनानै दं अब्ला आं बेनिफ्राय नागिरना लाना फैनोब्रा टफि सोरनि रागाखौ सोरनाव हगारदोंब्रा टफि भाइ रागा जोंदों आं दिनै मानसिफोर बुनो गोसो जादों आं जायखौनो मोनो बेखौनो धुम्माफेटे दांनो लुगैदों आं माहाय सोरखौ बुनो ओंखारदों नोंलाय गोसो जालाबायदों आं मानसिफोर बुलाबायनो जायखौनो मोनो बेखौनो सोबादिं थास थुस होनो लुगैदों आं मानि खुसियाव मालायखौ बुलाबायनो लुगैदों नोंलाय गोसो जालाबायदों रागा जोंदों आं संसारनि मानसिखौनो रागा जोंदों आं नोंलाय जेब्लाबो माथो संसारनि मानसिखौनो रागा जोंबाय थायो आरो खुगाफोरा सामलायनानै खोथा बुंनोबा बुं नोङो टफिराम नङाबा आंबो सोबानो हायो मिथिबाय थां सोबानानै खावै दागो दोनगोन आं बांद्राय हाया होननानै साननानै लानाङा आंखौबो नोंनि मा जाखादों नोंजों जानला मानला रायजालाबायनो बखिजालाबायनो बेनि सायाव नोंजों दुम जानो ना हिनजावा ओंखाम होआखै बेफोरबायदि रागा जोंलाबायनो गसाइफोर आंनि दखानाव नांलायनाङालै गसाइफोर गसाइ माइसे नांलाय खमलाय जागासिनोब्रा आंनि दखानावलाय दिनैलाय हाबां खुगा जिब्लां आंनि लामाया होगार आंहा नोंजों नांनो जेबो सम गैया आंहाबो नोंजों नांनो जेबो सम गैया अब्लाबो नों जायखौनो मेखौनो मोनबानो बुनो लुगैदों होनबाय नालाय आंहाबो गोग्लैफाबायना बेनिखायनो खुगाया सामलायनानै बाथ्राया बुं आं हिनजाव मानसिफोरजों नाङा आं नांगोन हौवाफोरजोंल' माखौबा टफिरामा दिनै खर' गरम जादोंलै ओमफ्राय माबाफोर नांगौमोन नामा सन्थला जोंलारियाथ' जापानावसो दंहैयो माला फैगोन बियो दानो फैथ'आ बैसागुआव फैगोन जानो हानाय मामोन ओरैनो सोंदों आंहानाबोथ' फिसालाया थाइलेण्डआव दंहैयोना गथ'फोर एसे रायलायलायबाय खोमा सानदों आं जोंहानाथ' बे बानलु बेदाङा मबाइल नाम्बारखौनो होबावाखै बे न'नि नाम्बारजों बेखौनो वाट्सएपजोंनो रायलायहरबाय थायो बेनिखायनो सानदों आं मानसिया थाइलेण्डआव थांमारदोंना थांमाराखै होननानै जोंलारिजों रायलायनो मोननायमोनब्ला एसे मोजां जागौमोन नोंनाव जोंलारिनि जापाननि नाम्बार दङ ना दङ गाज्रि मोनाबा हरलाय आंनो जागोन दे हरबाय दे होमबालाय गोजोननाय थाबाय माथो महारानिनि जै जाथों नोंहालाय मा मानखांलायखोसै आंनि फाफ्लाखौबा मानदों नोलाय खुरनानै होलाय अंखि दाउखि सिलिं मोनामखाबायलै नोंनि फाफ्लाखौङा नै दानाबा सोलाबो मोनफैलायबाय बाथामिज गावनाथ' खि गोरान मोनामखायो रख'ला नंखायखौ मा बुङो दा बायदियाव आंनि फाफ्लाखौनि जिनिरखौ पारफिउम खालामबाबो बिराद मोदोमफ्रु लायगोनसो नंगौ आच्छा महारानि दखना गोदान लांनो फैदों ना मादों बालनोंलाय जि खामानिनि थाखाय फैदोंमोन जाबाय आंहा दखना लांनो फैयाखै आं नोंसोरालाय दासान्दिलाय माथो जरा थाबायलायबाय थायोहाय मा खोथा मानोथो नोंनो खोन्थाथिंबाय थानांगौ मा अमा राजा गासिबो खोथाखौ हाफांनो खोन्थाजायाब्रा बोरैबा थाना मानसियानो नोंसोरनि खोथाखौ आं मिथिनोबो लुगैयाखै जमा नुनायखायसो बुंदों आं माहाय गोसो थोलायसो नंलायबाय नामाबा नोंनि गोसोआ आरो खुगाया जेब्लाबो गाज्रियानोखा मिथिबायना दाउसो देलाय नों मालाबाबो सोलायला बेनिखायनो आंजों जेबो बुंखानांलासो आयाव बाला जोंलायबाय रख'ला चाबारु थाइबानि लारु नोंनि बिखुनजा माब्रै दं थांनानै खबर लायथां आरो आंनि बिखुनजोखौलाय नोंनि बिखुनजा दुलुर दालार नायनो मोजांथारलै मानसिया नारजि बुदांनि सिगाङाव बुंनानै लाहैया माने आंलाय नारजि बुदांनि सिगाङावलाय मानो बुंना लालायलाबायनांगौ जाखोबा होमबालाय आंनि सिगाङावलाय मानोथो बुंदों आंनि बिखुनजोजों मा सोमोन्दो दं आंहालाय मा नांजालाबायनांगौ जाखोसै बायदियाव नोंनि बिखुनजोखौ लांखाबालाय बेथ' मोजांसो मोनथारगोन बिखुनजोखौ नों लानानै खारबा नों आंनि बिखुनजोखौ लानानै खार ना मानानै खारबानो जाबाय आंहालाय मा बुंनो दरखारसै बेफोरलाय रायथिनानै होलाय गसाइ मा जाबावगोनलै बिसोरजोंलाय अमा राजा दाउसो देलाय हाफां जिराय आं जिरायला थांनोसै देलाय हाफां साहा लोंहोलाय दरखार खिबो सेरथेबाल बे हाफाङा देबाल साहा लोंहो जोंनो दरखार नांदों आयौ माला गारनानै थांबाय रख'ला गसाइफोर मानोबा फैदोंमोन जों नोंनि दखानाव मिटिंसो जानो फैदों दे मानि मिटिंब्रा माबा मिबि मिटिं चाबारु थाइबानि लारु दाउस्रि
नोङो आंनि हेफाजाब लानानै आंनि सोमोन्दै मानो जेबो मोजां निउस होआखै अपना काम बनता भार में जाय जनतासो जादों माथो दावसे दालाय नोंना आखला बेफोरलाय नोंनिसो हुदा आं नोंनि खामानिखौ मावनानै होगोन नाथाय आंनि निउस चेनेलखौबो गिदिर खालामनांगोन मा थारलाय बारलाय खुगालाय नोंनि थाखायनो क्लिअपेट्राखौ आङो नोंनिफ्राय गोजानाव दोनथ'दों साननैसोनि थाखाय आरो नों बिदिसो बुंदों बाथामेस क्लिअपेट्रा आंनि थाखायसो हस्पिटालाव दंहैयो मिथिबाय गसाय मा होनदोंलाय नोंनि थाखाय गैयाबा मिथिबाय ना आंथ' दायो क्लिअपेट्राखौ नायहैबावगोनसो मा अबस्थायाव दं होननानै बिसोर सानैया मा खालामफैदों बेवहाय मालाय मिटिं जादों नालाय मिटिं जादों मानि मिटिं जादों बेवहाय माबा माबि खामानिनि खोथा सावरायदों जों एसे इम्पर्टेन्ट खोथा रायलायदों आरो बेवहायसो मोनफैबाय नोंसोरो इम्पर्टेन्ट खोथा रायलायनो सन्थलाया जेबो होनाखै होननानै नोंसोर बेवहायसो रायलायगासिनो ओंखारलां जोंनि दखाननिफ्राय ओंखारलां बियो दखानसो बेवहाय बिजनेस खालामनायनि जायगा नङा आयौ बाला दसे जिरायनानै रायलायथ'नायखौनो बिदि बुंबाय आरो आं बिदिखौनो बुंदों ओंखारलां जानला मानला बेवहाय बेफोरबायदि मिटिं खालामनाय जायगाफोरबायदि मोननानै बेवहाय जानला मानला रायलायफैनाङा नोंसोर मा रायलायगोन मा थागोन जोंफोरासो गेजेराव नाम मोनफागोन बेनिखायनो ओंखारलां लायला मानसि रांखिनि जाखोलै स्वमस्रि बेवहाय रांखिनि जानायनि खोथा नङा दखानावलाय मानो नोंसोरलाय बेफोरबायदि मोजां गाज्रि रायलायफैनांगौ जाखो सासेया एमएलए सासेया रिपर्टार जोंफोरनि दखानाव बेबायदि रायलायोबा मानसिफोरा जोंनावसो गाज्रि नोजोर होगोन बेनिखायनो ओंखारलां दावसे देलाय आयौ बाला नों एसेबां गाज्रि मोनथारबाय आं बुंबायना गाज्रि मोननाय मोनैनि खोथा गैया नोंसोर बेवहाय बायदिसिना खोथा रायलायगोन जोंफोरासो गेजेराव गोग्लैगोन ओरैनोबा जोंनि दखाना जेने थेनेसो सोलिगासिनो आरो नोंसोरो बेवहाय गाज्रि नोजोर दाफोनांफै आयौ बाला जोंलाय मा गाज्रि नोजोर होदों दे सन्थलाखौ जेबो दाबुं सन्थलाया सिरि थायो होननानै नम्र होननानै नोंसोरो बेखौ बाहायगोन नामा जोंनि दखानखौ नोंसोरनि मिटिं कनफारेन्स हल बायदि बाहायगोन नामा ओंखारलां बेनिफ्राय दे माथो बुंबावनो आं मालाय दे अमा राजा उनाव रायलायनोसै बाल मैसो रागा जोंदोंब्रा खोनासं अमा राजा रागा जोंनायनि खोथा नङा नोंसोरहा पावारफुल दाबायदियाव नोंसोरनाव माबा मोनसे दाय मावबाबो नोंसोरनाव आखाइ दिन्थिनो इसेबां सोलो जाया मानसिफोरा नाथाय जोंफोरबायदि मानसिफोरनाव एसेयावनो दाया गोग्लैयो बेनिखायनो जोंनाव बेफोरबायदि मिटिं सिटिं जाफैथारनाङा गाबागाव खामानि गाबागाव मावहै थां आच्छा होमबालाय नोंसिबां गाज्रि मोनबाय थांनोसै इसामसै मानो बिदि बुंनांगौब्रा मानसिफोरजों मानो इसेबां बाहायजायो नोंलाय बेयो बिसोरनि रायलायनाय थावनि नङाना आरो नों मिथिगौ इलेक्सन फैगासिनो दङ आरो सानैबो मा खामानि मावो सासेया एमएलए आरो सासेया रिपर्टार बेफोरबायदि मानसिफोरा जोंनाव फैनानै मिटिं जानाया गाज्रि ना पलिटिकेलाव इनभल्भ जानाङा पलिटिकेलनि थाखायनो मानसिफोरा न'निबाबो सुथुर जालायो मिथिबाय बेनिखायनो गेजेराव दा हाबथार आरो बिसोरखौबो दा हाबनो होथार मिथिबाय आं बुस्थुखौ नायल'लै सामसै मा होननानै बुस्थुखौ नायनानै सिरि थाबाय थायोब्लानो मालाबा गिदिर अलखद गोग्लैगोन बिसोरनो जेबो रायलायनायनि जायगा होथारनाङा दखानाव फैदों दखानाव कास्टमार हिसाबै फैथों थांथों जे बेवहाय बिसोरनो खामानिनि खोथा रायलायनो होनाङा नोङो मिथिबाय जागोन दे आं मानसिखौ जेबो बादा होनो हाया नालाय नों बेफोरबायदिनो सिरि थाबाय थानायावनो बयजोंबो गाख्रेबजायो बांद्राय नम्र जाना थानायाबो मोजां नङा मिथिबाय बयबो गाग्लोबनो चान्स मोनो एबारनिफ्राय दखानाव फैयोबा रावखौ बिदि रायलायनो दाहो जागोन दे जेब्लाबो मानसिफोरजों बाहायजानोल' मानो लुबैयो बे मानसिया एसे गोरा बाथ्राखौनो मानो बुंनो हायाथाय हेलौ आइ जोंलारि आयै मा खालामदों नै ओरैनो दङ नोंलाय आंबो नोंसोरखौ मा खालामदों होननानै ओरैनो हरदों दे होमबालाय आं उनाव फन हरफिनगोन आयै दे आइ जोंलारिया मानो एसेबां हाखु दाखु जाबाय थायो मोजांबो रायलायथिरा माथो बहाबाफोरसो माबाफोर खामानि मावाखैथ' मोजाङै फरायदोंना फरायाखै बेबा बिमा नों जिंगासिनो नाङा एन्टनिय'आ गाबोननो फैगोन फैबाथ' मोजांनि बाथ्रा मालाय हनै गोसो थोनायजोंसो दंहैयो बहा जोंफोरबायदिखौ खबर लानो बिमाफोरखौलाय मानो नांबावगौ आं एन्टनिय'खौ फन खालामबाय फैगोन बियो नों जेबो जिंगासिनो नाङा मानो फैदों नोंलाय बेवहायलाय आंनि खुगाया गाज्रि जानो हागौ बाल आंनि गोसोआ गाज्रि नङाना नोंखौ लोमजादों होननाय खोनानाय लोगो खिथुआव खि लानानै खारबाय थादों आं मानो होनोब्ला आं फाइखाना सिङाव साहानानै खिदोंमोन खिनायखौनो ससे आद्रा थालायलायनानैबाबो आं नोंखौ नायनो फैबाय आयौ बाला लाजिबायबो दां मोजाङानो जाबाय दे जों हिनजावसा गोजा हिनजाव रायलायनायानो ना नों मानो फैदों नों आंखौ खस्थ' होनानै आरोबा खस्थ' होनो फैबावदों नामा आंलाय नोंखौलाय मानो
खस्थ' होनांगौ जाखो दे? ओंखारलां। आयौ बाला, आंखौ होखारनो थाखाय मानसि लाबोलायथारबाय आरो। अरगयारि बेखौ लानानै थां। बड्डा आंनि मोदोमा आखाइ होब्ला नङाबा खुज्रेद खालामनानै नोंनि अबस्थाखौ आं मा खालामगोन? बेनिखायनो आङो बेमारिखौ नायनो फैदों। सिरि सिरि नायनो हो आंखौ आरो चलते बना। क्लिअपेट्रा बायदेवजि, आं नोंनि मोजांखौबो लुबैया गाज्रिखौबो लुबैया। नोंबो आंनि मोजांखौ दा लुबै आरो गाज्रिखौबो दा लुबै मिथिबाय? नों जुदि दा बायदियाव आंखौ बुथारनो नागिरोबा जोंहानि न'खरनि मानसिखौ माबा माबि खालामनो नागिरना। नोंनि काला चिता नों आंखौ बुथारनो नागिरदों बेफोर गासिबो आंनावल' गैया। बुहुमनि खना खनला मानसिनोनो होनानै दोनखाजोबदों आं। बेनिखायनो नों आंखौ एदावनानै दाला, अके? आरो नोंनि लोमजानाया हामगोनखौ आङो थाबैनो मिजिंथिबाय। अके बाय। मेडाम, बेनि बिबारखौ लानाङा। बेफोराव बिस मुलिबो थानो हानाय। औ गारै थां। आरो नोंथाङा सिन्था खालामनाङा, एन्टनिय'आ टिकेट दानबाय। दे मोजाङानो जाथारबाय।